guys, प्रब्लेम गोदोनाय नायनो थांगासिनो आरो ना माबायदि गोदोदों बिराद गाज्रि अबस्थायाव गोदोदों आरो प्रब्लेमा गंसे फैगासिनो बोखांनो थाखाय हामा हायाव गोदोनानै दङ प्रब्लेमा गोदोनायखौ नायनो थांगासिनो दाबी गनो गाज्रि अबस्थायाव गोदोबाय गाइस
Ceng milau aja. Hei. Oh. Ya kita. Ini mulai gakhisigoन आरो ना एबार गाखोबाय बोलांगासिनो गंसेजों नै थांफिनलांगासिनो बोलाङाबा गाखोबाय टेंसन गैला एबार ना गाखोबाय मा हामोन ना गोदोआ बाला